दिनै हरावहाय गग्ल' गग्ल' होनबाय थानाया बेसोमोन नै जिबौ दन्दाया फुख्रिनि नाखौहाय जाजोबनो हायैनि मन'जोबनो हायैनि गारना गालांबाय नैबेयावहाय। नैबेयो जाहैबाय आं थाग्रा रुम आरोना, नैबे आं उन्दुग्रा। जिबौआबो बेयावनो दङ, बिदि वाल खना खना हाबजोबनानै थायो जिबौआ। बावनो फमसै। हेल' लोगोफोर, खुलुमबाय। आं सायखं। दिनैनि मोनसे गोदान ब्लगआव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बरायहरबाय। आङो नैबे भिडिअखौ आं उन्दुग्रा रुम सिङावहाय बानायदों आरोना। नैबेयो जाहैबाय आं उन्दुग्रा बिसिना, इनिफ्राय नै बिथिंजाय नाय नै ओरै बायजोबनाय। ओमफ्राय नै लोगोफोर, जिबौआ नाखौ नै बेबायदि अरखां अरखां लाबोनानै बेवहाय जाफैयो आरोना। ओमफ्राय नै बेखौ जाजोबनो हादिया, नै बेखौ बेवहायनो गारना गालांबाय। नै माबैसे जिबौ नायनो लोगोफोर, नै बेयावहाय बेबायदि बायजोबनाय नालाय। ओमफ्राय गुदुं दंजोबो नै दैयानो बिदि गुदुं दंजोबो नालाय। आङो माने नोंथांमोननो जिखौ देखायदों, रेलखौ देखायदों आरोना। आङो दा बर्थमान माबायदि अबस्थायाव दङ नोंथांमोना थगायदों, फेक साननो हागौ, खिन्थु बिदि जेबो गैया। रेल आं थाग्रा रुम बेयो। नै बिदि बायनाय खना खनायाव थाफैजोबो जिबौआ, बिदियाव खना खनायाव जिबौआ। नै नाया बेसेबा गिदिरमोन, जिबौ दन्दा नैबेहायनो सायाव मानखोना थाफैजोबो। नै इन्जुर खना खना गासिबावबो माने जिबौ गुस्लायनाय दंजोबोमोन। ओमफ्राय इन्जुराबो बायहां बायहां जाबाय, नै जेने थेने खाथाबजोबनानै दोनदों आरोना लोगोफोर। नैबेनो आरोना आं थाग्राया, नैबेयो। ओमफ्राय नैबे खन्द'जोंनो बायजोबनाय आरो। नाया गिदिरथारमोन नै, मोनामजोब्बाय। आङो माने जिबौखौ बुथाराना, होनासो हरो आरो। आं जिबौ बुथारफेराखैलै, बेनिखायनो माने आङो न'आव फैबाबो हाबफैब्लाबो बुथारा, होनानै हरो आरो। जिबौ आरो दन्दा गोजासोना, बेलेग जिबौ नङा। बेलेग जिबौबाथ' गिनांगौमोन, फिथगमफोरबा पिटिफोरबा बेलेग जिबौफोरबा गिनांगौ। दा दन्दा गोजाना, सौनो रोङा। खांख्राइ खन'नायाव आङो जिबौ मोनबोबाय, जिबौआ दन्दाखायसो आङो बारग'बाय। मेथाइआ बेजों मिलायदों आंना। जिबौआ दन्दाखायसो बारग'बाय आं लोगोफोर, नङाब्लाथ' गिनांगौमोन। बायला जोबथारनाय नै वालाबो उपाय गैथारा। सिगां रानोमोनलै, ओमफ्राय नै थांनाय बोसोराव सफायदों, ओरैबायदि गिदिर देरबायना। ओमफ्राय गिदिर देरनानै माने दैमानिफ्रायसो उल्था दावखोनानै फुख्रियाव हाबफैजोब्बायलै दैया। बेनिफ्रायनो रानाखै दिनैसिमबो, बेनिफ्रायनो बायजोबदों आंना नैबे वाला। नङाब्लाथ' बेफोरबायदि बायाखैमोन, बरियासोमोन। ओमफ्राय दा बै बायनायनिफ्रायनो आङो दाबो बानायनो हाथ'वाखै आरो। दै रानबासो हागोन। ओमफ्राय नै नाखौ खेनसे नायबावथारदोलै लोगोफोर, नै मा ना होनो बेखौ एसे कमेन्ट खालामदो। जिबौ जानो हायै जाखोन्दा, जिबौआ मन'जोबनो हायै गारनानै गालांबाय आरो बेवहाय लोगोफोर। नै बे नाखौहाय बेवहायनो थाफैजोबो जिबौआ। आंनि न'आ जिबौ थाग्रासो जाबायलै नोंथांमोन, जिबौ थाग्रा। माथो खालामबावनो, उपाय गैया। बेबायदिनो संसार जानानै दं आरो। ओमफ्राय गारहरनोसै बेखौथ' माथो खालामबावनो, बेखौ जाजायाबो मायाबो, जिबौ जाखोन्दा मन'खोन्दा। नायाबो मोनामबाय, गारहरनोसै। जिबौ जाखोन्दासो। हाथायफोर दंलाजोबो नामाब्रा? हाथाय अरनाय दं नै। मोनामदों, बिराद मोनामदों लोगोफोर। बेखौथ' दैयावबो गारजाला, गारनाबो दोनजाला, नङाबा मोनामनानै थानानै नङा। बेखौ फबनोसै बरिया। बेखौ आङो दायो हाखर जावनानै फबनोसै आङो नैबे नाखौहाय। उदार जासिगोन बेहा आंजों फबजानो मोननानै। जिब जुनारफ्रा थैयोब्ला फबजानो मोनोब्ला उदार जायोनोलै। बावनो फबनोसै। थ' लोगोफोर, जेबो प्रब्लेम गैला आरोना, फबबाय नालाय। फबब्लाथाय माने मोनामनाय गैला, गेस टेस गैला जायो। नङाब्लाथ' नोङो गारलाबायनानै दोनोब्ला मोनामनानै थानो हाया। बेनिखायनो फबबाय आङो माने आंनि न'आवहाय जि बुस्थु थैयोना, बेखौ फबो आरोना आङो लोगोफोर। बेखौहाय फबनानै दोनोब्ला नोंहा जेबो प्रब्लेम गैया जायो आरो। दा बिदिब्ला लोगोफोर, भिडिअआ बेखिनियानोमोन। चेनेलाव गोदान
चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरो मोनसे लाइक होबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर बेफोरबायदि ब्लग भिडिअ आङो नैबे चेनेलाव लाबोबाय थायो थ' लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि